दा नोंथांमोना साननो हागौ आरोना सोरबा सोरबा थाम्बनेल आरो टाइटेल खोनानानै एमजिजों जेम्सजोंलाय मा जालायखोब्रा नांलायलायबायसो नामा बेफोरबायदि साननो हागौ आरोना। दा नोंथांमोननो आङो एक्सप्लेन खालामनो थाखाय बिथांमोननि मदद लानो गोनां जादों आरोना बिथांमोनखौ आङो माने थाम्बनेल आरो टाइटेलाव होनो गोनां जादों। दा सोरबा सोरबा जोंनि बर' सेंग्राफ्रानो होन बर' लाइमोनफोरानो होन बर' हिनजावसा बर' सिख्लाफोरखौनो होन दा सोरबा जानो लुगैयो एक्टर एक्ट्रेस जानो लुगैयो सोरबा माने इउटुबार जानो लुगैयो सोरबा बिदिनो जब मावनो लुगैयो। दा माने नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानै मिथिखाबाय माने इउटुबार बिएस बिदिनो गभर्नमेन्ट जब होननानै आं लिरदों। दा नोंथांमोना नोंथांमोननि सायाव दै आं माने जिखिनि आङो मोनदांनाय जिखिनि आङो मोनबोदों बेखौ आं नोंथांमोननो एसे शेयार खालामनो नाजादों आरोना। दा जोंहा गोबां मानसिफ्रानो बिदिनो फरायनानै सोरबा बायदिया मास्टार डिग्रि खालामनानै सोरबा बायदिया बिदिनो टेट फरिखा लिरनानैब्लाबो माने बिदिनो जब मोनालासिनो ओरैनो दंथ'यो आरोना दा बिथांमोना बिदिनो खामानिफोरबो मावनो लाजियो सोरबा सोरबा बिदिनो एम ए पास एम एस सि पास एम कम पास बिदिनो सोरबा बि एस सि बि कम बि ए पास बेफोरो माने फिल्डआव ओंखारनो लाजियो नङा होमबा। दा जों लाजिनायखौ गारनानै माबा मोनसे गावनि जिउखौ खुंलांनो थाखाय माबा मोनसे मावथारनांगोन नङा होमबा। दा ओरैनो बेखार थायोब्लाथ' जोङो जाया। दा बेनिखायनो गोबां मानसिफ्रानो इउटुब चेनेल खुलिनानै इउटुबनिफ्राय गोबां आर्निं खालामगासिनो दङ। जोंहा एम जे ब्रादारा बेसेबां खामायो आरो इउटुबाव माबायदि खस्थ' खालामनांगौ नोंथांमोना गोबाङानो मिथियाबो जानो हागौ। नोंथांमोना मिथियाब्ला बे भिडिअखौ जोबजासे नायलां। एम जेआ गाव बेसेबां आर्निं खालामो आरो जोंहा जेम्स ब्रादाराथ' माने इण्डियान आर्मिबोखा इण्डियान आर्मिनि सेलारिफोरखौथ' नोंथांमोना मिथिखायो गोबाङानो। दा इण्डियान आर्मिजों लोगोसे आरो मा खामानि मावबावो बियो माने इउटुबार माने इउटुबावबो भिडिअ बानायबावो। दा बिथांमोननि माने सेलारिया बेसेबां डिफारेन्स नोंथांमोना आं खिथालांगोन आरोना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांब्लानो जाबाय। दा जेम्स ब्रादाराबो आंनि भिडिअखौ नायदोंब्ला माने गाज्रि दामोन आरोना आरो जोंहा एम जे भाइयाबो माने गाज्रि दामोन मानो होनना बुङोब्ला नोंथांमोनखौ आं कम्पेयार खालामनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय आङो माने आंनि अडियेन्सफोरखौ आंनि फंबाय बिनानावमोनखौ आङो माने एसे एक्सप्लेन खालामनो थाखायसो बे भिडिअखौ बानायनाय जादों। माने सोरबा सोरबा साननो हागौ आरोना है साला बे खालि मालायनि माबाखौल' बेफोरबायदि बखिनाय मानाय बिदिल' बुंनो हागौ आरोना कमेन्टआव गोबां मानसिफ्रानो बुंखायो माने भिडिअखौ नायजोबा लाबानो माने बुजिया जेबो माने नलेज हाबा लाबानो डाइरेक्ट बेफोरबायदि बुङो आरोना गोबां मानसिफोरनो। दा जोङो जब बेनिफ्राय जब मावोब्ला मा जोङो बेनिफिट मोननो हायो आरो बेजों लोगोसे जोङो माबा मोनसे बिजनेस मावोब्ला बा जोङो इउटुबाव भिडिअ बानायनानै जोङो आर्निं खालामोब्ला माबायदि डिफारेन्स जों बेखौ माने आं नोंथांमोननो खिथालांगासिनो आरोना। हमना ला आं दायो एम जे ब्रादारनिफ्रायनो बुंग्रोनोसै। एम जे ब्रादारा जोंहा इउटुबनिफ्राय बेसेबां आर्निं खालामो आं नोंथांमोननो माने केलकुलेट खालामनानैबो देखायगोन आरोना। बेनिफ्राय आङो दा स्क्रिन रेकर्ड खालामसै नोंथांमोना स्क्रिनाव नायबाय थाब्लानो जाबाय। आं दायो नै क्रमाव फैनोसै। क्रमाव फैनानै नोंथांमोनाबो गुगोल क्रमाव नायनो हागोन आरोना जोंहा एम जे एनिथिं ब्रादारा बेसेबां आर्निं खालामो। आं दायो नै बेहाय सार्चआव थुबाय आङो नैबेहाय इउजार नेम लिरनाय दं आरोना नैबेहाय नायनो हागोन नोंथांमोना। बेनिफ्राय आङो एनिथिं एम जे आं फार्स्टआवनो आं सेलारिफोरखौ खिथाग्रोगोन आरोना बेनिफ्राय आङो ग'आव थुबाय नायनो हागोन नोंथांमोना। नैबेहाय दङ ससियेल ब्लेड रेंकआ बेना 149,666 माने बेसेबां रेंकिंआव दं आरोना बिनि साबसक्राइबारा नायदो नोंथांमोना साबसक्राइबार रेंकखौबो नायनो हागोन। बेनिफ्राय कान्ट्रियानो जाहैबाय इण्डियान नायनो हागोन नोंथांमोना। बेनिफ्राय बियो बेसेबां आर्निं खालामगासिनो दङ दा मानि बे मासाव बेसेबां आर्निं खालामगासिनो भिडिअ होनानै इउटुबाव भिडिअ आपल'ड खालामनानै माने $732 11,000नि गेजेराव 11,000 माने डलारनि गेजेराव आर्निं खालामो आरोना एम जे एनिथिं ब्रादारा माने मान्थलि मास मोनसेयावनो। दा बेखौ 732 माब्लाबा बियो भिडिअ बाराबो होनो हागौ बेना भिउसआ बारा फैनो हागौ माब्लाबा समाव $1,000 बिदिनो $2,000 बिदिनो $1,500बो जानो हागौ आरोना। दा बियो $732 जोंनि इण्डियान कारेन्सियाव बेखौ कनभार्ट खालामोब्ला बेसेबां फैसा जायो बेखौ आं नोंथांमोननो कनभार्ट खालामनानै खोन्थानोसै। दायो आङो फैबाय गुगोलाव नोंथांमोनाबो गुगोलाव सार्च खालामनानै नायनो हागोन $732 इन रुपिस नायदो नोंथांमोना 60,483.31 फैसा मान्थलि। अब्ला नायदो सासे टिचाराबो माने एल पि स्कुलनि टिचाराबो बेसेबांखिनि माने सेलारिखौ मोना आरोना। हेड मास्टारफोरा मोननो हागौ 60,000 50,000 खिन्थु एम जे ब्रादारा फुल टाइम नङा माने 24 घन्टा मावा बियो डिउटिखौ 24 घन्टा नङा आरोना। दा जोङो इउटुबार जायोब्ला इउटुबाव जोङो माने
कन्टिनिउ भिडिअ होबाय थाब्लासो नोंथांमोना बेसेबां 60,000खौ मोननो हागौ आरोना दा माब्लाबा समाव 60,000 मोनाबो जानो हागौ आरो सोरबा सोरबाथ' एक्सट्रा फैसाबो खामायो जेरै स्पन्सार माबा मोनसे मोजां ब्रेन्डनि कलाबरेसन खालामनानै एडभार्टाइज खोन्थानानै बिनिबो एक्सट्रा फैसा मोनो दा नैबे सेलारिखौ माने माब्लाबा बाराबो मोनो एमजे एनिथिं ब्रादारा माब्लाबा 1 लाखबो मोनो माब्लाबा 1.5 लाखबो मोनो माब्लाबा समाव बिनिफ्राय खमबो मोननो हागौ माब्लाबा 15,000बो मोननो हागौ माब्लाबा 20,000बो मोननो हागौ बे गावनि पारफरमेन्सनि सायाव गावनि भिडिअ बानायनायनि सायाव माब्लाबा जुदि बियो खस्थ'खौनो खालामाब्ला इउटुबाव भिडिअखौनो होआब्ला भिउसआनो फैयाब्ला माबायदि आर्निं मोनलायखो नै बिदि आरोना लोगोफोर दा सोरबा सोरबा माने गोबाङा सेलारिखौ नायनानै इउटुबार जानोबो लुगैदों जानो हागौ सोरबा बायदिया इउटुब चेनेल खुलिनोबो सानदोंबो जानो हागौ फैसाखौ नायनानै आरोना खिन्थु नोंथांमोना फैसाखौ नायनानै लब जायोब्ला माने माब्लाबाबो साक्सेस जानो हाया नोंनि टेलेन्ट नोंनियाव जि माने नों रोङो बेखौ रोंगौथिखौ नोंथाङा माने बयनिबो सिगाङाव शेयार खालामनो नाजायोब्लासो माने बयबो नोंखौ माने सापर्ट खालामनो नाजागोन फैसानि खिबु उनाव खारोब्ला नोंना भिउस फैयाब्ला नोङो डिमटिफाइबो जानो हागौ नोङो डिमटिफाइ जायोब्ला नोङो माने इउटुब चेनेलाव माने भिडिअ आपल'ड खालामनो गोसो जायाबो जानो हागौ आरोना दा बेनोसै आरोना लोगोफोर माने इउटुबारजों माने जब मावनायजों मा डिफारेन्स दङ दानिया आं खोन्थानोसै माने गभार्नमेन्ट जब जोंहा जेम्स ब्रादारा दायो माने इण्डियान आर्मि मावगासिनो दं नालाय दा आङो जेम्स ब्रादारनिखौ देखायनोसै आरोना जेम्स ब्रादारा माने इउटुबनिफ्राय बेसेबां आर्निं खालामो बिनिफ्राय बिनि सेलारियाथ' बिना 50,000 प्लासखा माने इण्डियान आर्मियावथ' मिथिखायो नोंथांमोना 50,000 प्लास सेलारि मोनखायो दा बियो दुबाइ बिदिनो माने इण्डियाननि बेलेग आदार्स कारेन्सि माने बेलेग माने स्टेटथ' नङा जेनेबा बेलेग माने कान्ट्रिफ्राव बियो पस्टिं मोनहैयोब्ला बेलेग कान्ट्रिफ्राव डिउटि मावहैयोब्ला माने बिनिफ्राय आर्निंआ बिना सेलारिया बारा मोनो आरोना 1 लाखनि गोजौआव मोनो बाहेरावथ' आरोना बाहेरनि माने कारेन्सिफोरा जोंनि इण्डियाआव कनभार्ट खालामब्ला बिराद माने बेलेगनि डलार सिस्टेमावसो मोनो नालाय अबेबा इउर' अबेबा पाउन्ड बिदियावसो मोनो नालाय दा इण्डियाआव बारा जाफैयो आरोना बिनि आङो जेम्स ब्रादारनि माने आर्निंखौ दा रिसेन्टलि बेसेबां खामायगासिनो दङ बियो बे मासाव बेसेबां खामायगासिनो बेखौ खिन्थानोसै आं नोंथांमोननो दायो आङो जेम्स बड' ब्लग लिरगोन आरोना जेम्स ब्रादारना इउटुब चेनेला जेम्स बड' ब्लग नालाय नोंथांमोनाथ' गोबाङानो नायखायोबो जानो हागौ जेम्स ब्रादारनि इउटुब चेनेलखौ माने जेम्स ब्रादारा बिराद मोजां मोजां माने नोंथांमोननो नलेज होनो नाजायो आरोना बिराद मोजां मोजां माने बाथ्रा बुङो दा नोंथांमोना बेखौ सायख'नानै लाब्लानो जाबाय ओमफ्राय आङो जेम्स ब्रादार लिरनोसै जेम्स बड' ब्लग आरोना बिथांना चेनेला दा आं नोंथांमोननो देखायनोसै नै जेम्स बड' ब्लग बेनिफ्राय नोंथांमोना नायनो हागोन ससियेल ब्लेडआव नायनो हागोन आरोना नोंथांमोना साबसक्राइबारा 1,47,000 जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना आर्निंखौ नायनो हागोन दायो भिडिअ होनाया दायो डिउटियाव दं नालाय बियो बिराद खम जादों बिनि माने भिडिअ होनाया आर्निंखौ नायनो हागोन नोंथांमोना $220 3,000 एबभ 3.5K माने $3,500 गेजेराव खामायो आरोना बियो होमबा बियो अबेबा मासाव $300 खामायो अबेबा मासाव $400 खामायो अबेबा मासाव 500 अबेबा 1000 बेफोरबायदि डलार खामायो बेनिफ्राय जेम्स ब्रादारनि माने दायो माने रिसेन्टलि बेसेबां खामायगासिनो दङ $220 इण्डियान कारेन्सियाव बेखौ कनभार्ट खालामोब्ला बेसेबां दा जागासिनो दङ जोंनि इण्डियान रुपिसाव बेखौ आं कनभार्ट खालामनानै देखायनोसै नोंथांमोननो बेहाय आङो $220 इन इण्डियान रुपिस माने 18,000 प्लास बिनिफ्राय बिनि फिक्स सेलारि आर्मिनि जिनाखि बियो आर्मि जब मावो बिनि फिक्स सेलारियानो जाहैबाय 50नि प्लासबो दै एनाउन्सजों माने बारा मोनो आरोना एनाउन्स मोनोना गोजान गोजान जायगायाव माने बिदिनो टेररिस्ट थानाय जायगाफ्राव थायोब्ला माने एसे गिनोबो गोनां ना डिउटि होनो हरमानि डिउटि होनो गोनां जायो दा जेम्स ब्रादार मोननिया 24 घन्टा बुंनो थाङोब्ला आरोना बिसोरो माबा मोनसे इनफरमेसन फैब्लानो माबा मोनसे गोजौनिफ्राय बिदिनो अर्डार फैब्लानो डिउटियाव थांनो गोनां जायो दा बेनि थाखाय माने 24 घन्टा होननानै बुंनांगोन आरोना खिन्थु ओरैनोलाय डिउटिया 8 घन्टा 6 घन्टा बेफोरबायदि जायो आरोना खिन्थु 24 घन्टा माने रेस्ट गैया आरो बिथांमोननिया दा 24 घन्टा बेफोरबायदि खस्थ' खालामनानै 50,000नि एबभ सेलारिखौ मोनो आरोना दा फार्स्ट स्टार्टिंआवथ' बारा मोना बिदिनो फुराना जालाङोब्ला बिदिनो रेंकआ बारायलांबाय थायो नालाय बिदिनो बारा मोनो आरोना स्केल हिसाबावसो मोनो नालाय दा 50,000 ओमफ्राय बिथिंजाय 18,000 बा 30,000बो मोननो हागौ बे माब्लाबा अबेबा मासाव माने बिदिनो 80नि एबभ खामायो आरोना जोंहा जेम्स ब्रादाराबो मालाबा 1Lनि गोजौआवबो थाङो बिनि सेलारिया दा बेनो आरोना बुंनो गोनां बाथ्राया माने जोङो गोबां मानसिफ्रानो ओरैनो बेखार दङ सोरबा सेंग्राफ्रा दा सिख्लाफ्राबो ओरैनो फरायनानै बेकार दङ माने लाजिनायखौ गारनानै
गावनि थाखाय माने नोंथांमोना जेखौ सानदों जेखौ गोसो बेखौ मावलांब्लानो जाबाय आरो ना मालायनि बुंनायजों मालायनि थुलुंगाजों माने मावनो दा सान आरो ना गावनि खुद माइन्डजों माने नोंथांमोना खस्थ' खालामलांबाय थाब्लानो अट'मेटिकलि साक्सेसआ जालांगोन आरो ना दा जेम्स ब्रादारा जिनाखि गभर्नमेन्ट जबाव ओरैबायदि जाहैयो माने फिक्स सेलारिबो जाहैबाय बिथिंजाय फ्रिदम जाया आरो ना जोङो माने फ्रिदम माने जोङो फ्रि गोसोबायदि बेरायनो मोना माबा मोनसे जब मावोब्ला सरकारनि मथे जोङो माबा मोनसे बिदिनो मास नङा बोसोराव नोङो मास मोनसे मोननै मोनथामबो नोङो मास माने सुटि मोननो हागौ बिनि गेजेरावबो नोङो गोसोबायदि थांनाय जानाय बेरायनाय गोसोबायदि जाया आरो ना नोङो गभर्नमेन्ट जब मावोब्ला दा नोङो गभर्नमेन्ट जब मावोब्ला एसे माने रेसपेक्टआ थाहैयो दा इउटुबाव नोङो इउटुब भिडिअ बानायोब्ला नों बबेबा मासाव नों लोमजानानै थाब्ला भिडिअ बानायनो हायाब्ला नोंहा आर्निंखौ मोननाय नङा आरो ना नोङो मान्थलि फैसा मोनोब्लाबो नों फैसा मोननाय नङा दा बेनो आरो ना लोगोफोर दा सोरबा गोबाङानो सानो सोरबा इउटुबार जानो सानो सोरबा माने गभर्नमेन्ट जब मावनो सानो सोरबा बायदिया माने आर्मिल' नङा पुलिसानो होन मास्टारानो होन इन्जिनियारानो होन डक्टरानो होन दा गोबाङा माने ट्राइ खालामगासिनो दङ नोंथांमोना खनसेल' ट्राइ खालामनाङा बेखौ 1000 बार 10 बाराव जाया 20 बार 30 बार नाजाबायानो था अब्लानो माने साक्सेसआ जागोन आरो ना लोगोफोर दा नोंथांमोना गोबाङानो डिग्रि गोनां गोबाङानो फरायगासिनो दङ नोंथांमोना माने खायफा इउटुब चेनेल खुलिनो सानदोंब्ला इउटुबखौबो खुलि आरो लोगोसे फरायलांबायबो था दाथ' आंहाथ' संसार जानाय हिसाबै दा इउटुबाव जोङो भिडिअ बानायनो गोनां जाथारो आरो बेलेग खामानिबो मावनो गोनां जायो आङो दा आं जिनाखि एक्सपिरियेन्स मोनबोदों बेखौनो आं नोंथांमोननो एसे शेयार खालामबाय आरो ना लोगोफोर दा जोंहा जेम्स ब्रादारा इउटुब चेनेलाव माने गावनि इउटुब चेनेलाव भिडिअ बानायनानै बेसेबां आर्निं खालामगासिनो दङ बेसेबां मासावनो बे मालाबा 30,000 खामायो मालाबा 40-50 बिदिनो 60,000बो खामायो आरो ना मासाव भिडिअ होनायजोंसो खोथा दै लोगोफोर दा स्पन्सार बारा खालामा जेम्स ब्रादाराबो खालामा आरो एनिथिं एमजेआबो खालामा एनिथिं एमजेनि नामानो जाहैबाय जेरेमिया बिनि रियेल नामा दा नोंथांमोना मिथिखाबाय एनिथिं एमजेआ मालाबा माने 1 लाखनि गोजौआवबो खामायो आरो ना भिडिअ होनायनि सायाव माने बे सानसेयावनो मोनब्रै भिडिअ होनो हायो नालाय बिराद खस्थ' खालामो एमजे एनिथिंआ दा नोंथांमोना बिदिनो खस्थ' खालामब्लानो जाबाय आरो ना नोंथांमोना माने भिउसनि सायावबो सोनारो माब्लाबा समाव नोङो भिउसखौनो मोनाब्ला बिदिनो 5000 6000 भिउस फैयोब्ला नोङो माने मासावनो नोङो 60,000बो खामायनो हायाबो जानो हागौ माब्लाबा मासाव नोङो 8000 9000बो खामायनो हागोनबो जानो हागौ नों भिडिअखौनो होआब्ला नों खामानिखौनो मावाब्ला बोरैहाय हमना ला नोङो मोनसे कम्पानियाव खामानि मावबाय नोङो 8 घन्टा खामानि मावनांगौनि जायगायाव नोङो 5 घन्टाल' डिउटि खामानि मावनो हायोब्ला नोंनो बोरैहाय कम्पानिया सेलारि होनो बेफोरबायदि जायो आरोना दा इउटुबाबो नोङो इउटुबाव जुदि रेगुलार भिडिअ बानायबाय थानो हायाब्ला भिउसआनो फैयाब्ला नोंनि भिडिअआव नोंनि चेनेलाव दा बिनि फैसाखौ खम मोनो आरोना दा जुदि भिउसफ्राबो बुरजा फैयोब्ला दैलि भिडिअ बानायबाय थानो हायोब्ला अब्लाना माने नोंथांमोना माने अट'मेटिकलि आर्निंआबो सेलारियाबो बारायगोन माने बुरजा मोनगोन आरोना आरपिएमआबो बारायो बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो मिथिखाबाय दा आर्निंनि सोमोन्दै सोर इउटुबार जानो सानदों सोर माने गभर्नमेन्ट जब मावनो सानदों नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खिथाब्लानो जाबाय सोर बेसेबां इन्टारभिउ ट्रेनिं होखो सोर बेसेबां इन्टारभिउ एग्जाम लिरखो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव बुंहरब्लानो जाबाय आंबो बहुत इन्टारभिउ होआ नङा होदोंमोन खिन्थु आंनि भाग्यआवनो गैया आरोना बिदि साननानै लानांगोन खिन्थु आङो हानाय इसिबांखौ नाजागासिनो दंमोन अब्लाबो माने आङो मोननै मोनथाम माने बेलेग माबा खालामाखैमोन नालाय अनलि इण्डियान आर्मियावल' आङो गोसोमोन नालाय बेनिखायनो आं इण्डियान आर्मियाव माने ट्राइ खालामबाय थादोंमोन आरो अब्लाबो माने जागौमोन दाहालागै खालामोब्लालाय खिन्थु आङो नै जुलिबो जाबाय न'खरनि खामानिबो थाहैबाय नङा होमबा बिनिखायनो आङो माने दा इउटुबाव सोलिगासिनो दं आरो बर्थमान इउटुबा बुंनो हाया रावनिबो नङा बियो रावनिबो बिमा बिफानिबो नङा मा समाव मा जागोन मा समाव बेन जागोन बेखौ रावबो बुंनो हाया बेन जाब्लानो जोंनि गुरलाब फैबाय थानाया सेस आरोना बरबाद जों माबा मोनसे बिनिखायनो एक्सट्रा जोङो केरियार दानानै लाखानाया मोजां आं बिनि थाखायनो बेलेग खामानिबो मावो आरोना लोगोफोर दे बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो इउटुबार जानो सानोब्ला इउटुबावबो भिडिअ बानायदो इउटुबारबो जादो बेनिखायनो बेलेग खामानिबो मावदो आरोना दे बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन दिनैनि थाखाय एसेनोसै आरो नोंथांमोना बे भिडिअखौ जेसेबां हायो लोगोफोरनो शेयार खालामब्लानो जाबाय सोरबा बिदिनो गोबाङानो गभर्नमेन्ट जब मावनो साननाय थायो दा सोरबा बिदिनो इउटुबारबो जानो साननाय थायो नोंथांमोना माने एसेब्लाबो नलेज मोनगोन आरोना